फासिबायलै मोजांनो नै दिनैहाय गोदान गोदान फैनानै दरंगा मेलायाव फासिबाय भुटानाव हाबनाया नै फिल्मा गैला नै गिदिंफिननांबाय फिल्म शुटिं खालामनो थांदोंमोन जाला नै पास नांगौनो दानाबा थांफिनदो जालालै जेरैबो दाथ' नै नांथालांबाय थासिगोन हैद तेरिगा কি হব आयौ देवबाराव फैब्र'नानै लाबाय आंथ' गोसोआव गैया बेखौ बानायनांगौ होननानै बासालाय सानसेनि ना साननैनि दसेल'लै दा बारनो थाखायल' बेखौनो बेबायदि कार्ड नांगौ नों फैनानै बानायफैबानो जायोमोन दहाय तेरिका दसेनि थाखायनो एफा गिदिर कार्ड नङा बे मोनथ'यो नोंनि माबाखौ लाखिगोन भटार आइडिखौ लाखिगोन बेखौथ' बुजि मोनदों बेबायदि नांलालै आं नेला जाया दिनै जाखागोन 2-250 खान गारि दंहैयोनो भगबान मा जाबाय मालाबानो थांना बानायहैदो ना लाभ खालामनो साननाया लससो जाबायलै दिनै जाला नै पुरा थांफिननोबो हाला हाबनोबो हाला जाना माथो देखायनो मोननांगौ माबायाव जालालै नै खिनायाबो माथो 20 थाखा गाहाम जालायबालै बुरजागोनब्रा टयलेटआ 20 थाखा इउरिना माबा इउरिना 10 थाखा हनै माब्रै जाबावगोन रायजोफोर नै नायबा नायनानै ला मोजांनो रायजोफोर खिनायाव फैसा नांगौ नै हासुनायाव फैसा नांगौ हासुनायाव 10 थाखा जालालै नै दरंगा मेलायाव हाबनो फैनाया उल्था गिदिंलांफिनलायबाय नालाय गारिया बेसेबां जाम मा जाबावगोन थावखौ लब जानानै हाबबाय खमाव मोनो होननानै दानाबा माब्रै जाबावगोन रायजोफोर एसे बयबो मिथिनायनि शेयार खालामना होलै थावा फासखौ सिगां गारिखौ गोजानाव दोनना बानायनानै लाग्रोनानैसो हाबफैनांगौ जालालै दिनैनि दिनाव मा जाखो फैसा गारनो फैबायलै जों दिनै आं दहाय बैयाव गिदिंफिननो नागिरनाया गिदिंनांसिगौमोन नोंहा लोगोआ फन बुदो रायजोफोर गिदिंबोफिनबाय नै गारिया भुटान सिङावनो गैयाबा 2-250 खान दङ दा नै दाबो नै बेसेबांबा गोजानावसो दङ नै हाबनो हागोना बेसा नै नांथालायबाय साफा नुदो थुला जोमैफोरखौ थुला जोमैखौ जि साफा नुदो होनदों दा नै साफा नुबालाय मा जानो जों गैला उल्था लस जाबाय जोंनि गारिया दा जों बिनिफ्राय आरो गोदान लाइन लानानै साहैनांगौ बिदिया जागोनलै बहा जानो दा आरो टाउननि बावनांगौथ' दंबावसोमोन आरो बेयाव दोननानै लाइन लाहैनांगोन औ आरो बेबो थावा जोबना होदोंसै सेस फुङावनो बेखौबो गारो बेखायनो खोनाबाय डकुमेन्टसफोरखौ नांग्रोगोन नामा नङा औ लानानै आं लाइनाव थानाय समावनो नों थांग्रोनांगौमोन सासे दों थांबाय थानांबाय बिदि होमबासो माने मिथिबाय जों मोनगौ आंथ' बिथिं जोंनिथिंनिया बिदि नङाना बे दरंगा मेलायावसो बिदि आंलाय मा होनो बाइकफोर थांबाबो माबा हेलमेट लाबानो डाइरेक्ट हाबनो मोनखायो होननासो खोनादों नङा ओमफ्राय 12थानि उनाव हाबहोआ होननायखौ माला नङा दाबो होयो मेलेमावनो गैला दायो मानसिया बुहुद बांद्रायना गारियानो ओरैनो नायनो थांनायफोरखौलाय 12थानि उनाव पास होआ नामा होननाय खोनादों आरो होयो 4:30 दाख्लै आंना लोगोफोर फैनाया हायदै नैबेजों हाबनांगौमोन आरो आं बेखौ मिथिखादों दिनै आनलाखिखालै जोंना आनलाखि जाबाय थाखायो माबा लदर नांदोंलै बेनो टाउना गेलेमफुङा बेनोमोन नामा ना बै थाबोनाया
गेलेमफुं औ जोंनियाव गेलेमफुं गैया सानद्रुप जंखारसो मामोन बियो जोंना सानद्रुप जंखारसो बेखौ सानद्रुप जंखार होनो बेखौ होना सिङाव हाबनानैसो होनगोन ए जोंथ' मोनाखै नै ओरैहाय माबेलाय बे गेरेज गोलैबाय नैबे गेरेज औ ओमफ्राय सिङाव हाबबाथाय सानद्रुप जंखार भुटान सानद्रुप जंखारनि मिनिङा माबेलाय आंथ' मिथिया गंगारफोरासो मिथिगोन बिसोर होनो लिरनायावनो बिदिनो दंखाजोबोबा सानद्रुप जंखार लिरनाय दं आरोना आयौ माला मोनहैगोन बिदिबा हनै आयौ मानि गोलाव सेकिंआनो गोलाव दा माबोरै जागोन बिदि लाइन जानांगौ बोरै जागोन गोबां लाइन जाबाय नै फरेन ट्रिपसो भुटिया सिख्लाफोर नायथोंसै रायजोफ्रा ओंखारलांबायलै दहायनो नुनांगौमोन